बे समाव बारग' BLT आरो BPFनि सोद्रोमा कमल बसुमतारीनिफ्राय 7.65 mm पिस्तल मोननायनि सायाव EM रन्जित बसुमतारीनि गोख्रों बुंथि। BPF दोलोनि चिरां जिल्ला BPF दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। गोजोन गोरोबथानि उनावबो बड'लेण्डआव आयेननि बेरेखा हाथियार मोननायनि इसाराया मा? सोरनि गोहोआव सिङारि खायदा खालामनानै बाहायगासिनो आयेननि बेरेखा हाथियार? माबा राजखान्थियारि दोलोनि गोहोजों दोनखोमादों नामा आयेननि बेरेखा हाथियार? फारसेथिं लोकसभा बिसायख'थिया फैगासिनो आरो गेजेराव 2 दानल'सै। बर'फोरा हाथियारनि सोमावसारनायखौ गारनायनि गेजेरजों गोजोन बिटिआर गोरोबथा खालामदों। नाथाय दिनैनि समाव हाथियारनि सोमावसारनाय नङा, आयेननि बेरेखा हाथियार लानानै सरासनस्रा सुबुंफोरखौ सिगिनोसो हमदों माखासे दुथां सुबुङा। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्थिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्थिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्थिखौ लुबैयो जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ। आरो बै दुथां सुबुङा रावबो नङा, बिथांमोना मोनसे समाव बर' हारिखौ रैखाथि होनो गसंबोनाय, हारिनि थाखाय नांबोनाय एक्स BLTनि दैदेनगिरि। बिथाङा एक्स BLTमोन आरो बिथाङा BPF दोलोनि चिरां जिल्ला BPF दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। जाय समाव बर' हारिखौ सिबिनो ओंखारदोंमोन बै समाव बिथांमोननि थांखि आरो खोनानानै जोङो दुखु मोनदों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि सरकारा मानगेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्थिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्थिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्थिखौ लुबैयो जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ आरो बेवहाय जोङो सानो बेवहाय माखासे पलिटिकेल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिबो आखाइ थागोन नामा होननानै। मानोना मैयानि जा घटना, बे घटनाया एसे गोबाव जाबायमोन, दुर्गा फुजानि सिगांनिनो घटना होननानै जों खोनादों। आरो बिथाङा साधारन मोनसे हानि सिमानि बाथ्राखौ लानानै एटेम्प्ट टु मार्डारसिम सासे UPPLनि सापर्टारखौ बिथांमोना थांदों, बे व्यक्तिया। आरो बिथाङा एक्स BLTमोन आरो बिथाङा BPF दोलोनि चिरां जिल्ला BPF दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। गतिके जों बेखौनो होननो नागिरदों, राजखान्थियाव दङ होननानै बा सोरबाया मोनसे समाव माबा मोनसे मोनथायनि बाथ्रा लानानै हारिनि थाखाय नांदोंमोन होननानै इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। बेखौ आसाम पुलिसा बा जोंनि पुलिस प्रसासना एक्सन लानायखौ खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांजों लोगोसे सोरबा दंबावोब्ला बिनि सायावबो एक्सन लानांगौ होननानै आसाम पुलिसखौ आं सरकारनि जानानै बा BTR सरकारनि जानानै आं डिमान्डसो खालामबावदों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटी, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।